खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काजिरङायाव गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। काथिराम बर'आ सालबारियाव फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। गुवाहाटी नोगोरमायाव एसटिएफआ हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमदों। गुवाहाटी नोगोरमायाव सासे सिख्लानि सायाव गाज्रि आखु दिन्थिग्रा दायनिगिरिया खाजादों। 15 नं हायुङारि राजालामायाव गंसे ट्राकआ 4 सुबुंखौ जखम खालामदों। फिसायखौनो गारनानै खारदों गसाइगाव जियागुरिनि सासे बर' आइजोआ। बिहाराव पाबजि गेलेग्रा 3 सेंग्राया ट्रेनजों सौख्रांजादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। काजिरङायाव दिनै शुक्रबारखालि फुङाव गान्दाजों गाग्लोबजानानै सासे सुबुङा जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। गान्दाजों गाग्लोबजानानै जिउ गोमानाय सुबुङा दिनै फुङाव आबादनि खामानियाव नांथाबगासिनो थानाय समावनो गान्दानि गाग्लोबनाया जादोंमोन होननानै मिथिहोदों। बे दुखुनांथाव जाथाया कहरा रेन्जनि मवापारा ओनसोलाव जादोंमोन। थैनाय सुबुंखौ आमराम गनक 30 बोसोर होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरावबो पबितरायाव गान्दानि गाग्लोबनायाव सनापुर कसुथुलि ओनसोलनि थागिरि साद्दाम हुसेन मुंनि सासे बाइक सालायगिरिया जिउ खोमानांदोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमायाव दिनै सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालि आरो सालबारि गोजौसिन गेजेर फरायसालियाव थाखो 9नि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर'आ साइकेल राननाय हाबाफारिखौ मावफुङो। फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव साइकेल राननानै बुंथिगिरि काथिराम बर'आ बुंदों, आसाम सरकारनि आरो बिटिआर सरकारनि बेबायदि रोखोमनि बिथांखिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय मुलाम्फा जादों। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजाद उथ्रिनाय फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव आनादराम बान्था, जौसिन गेजेरारि फरायसालि आनजाद उथ्रिनाय फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव डक्टर बानिकान्त काकति बान्था आरो फरायसुलाफोरनि गेजेराव निजुत मयना बिथांखि होनायनि गेजेरजों फोरोंथाइ बिथिङाव मुलाम्फा जानायजों लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोरा मोनसे हेफाजाब मोननो हादों। थिग बेबादिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फरायसुला फरायसुलिफोरनि सोलायनायनि थाखाय माखासे मोननो हाथाव बिथांखि लादों। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव गं 46 आरो सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि थाखो 9नि सा 202 फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव साइकेल राननाय मेलाव सालबारि बियाबनि टिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मुसाहारि लोगोसे फोरोंगिरि आरो सालबारि लक्ष्मी फुजा आफादनि आफादगिरि खालेन कुमार नार्जारी माखासे मुंदांखा सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। बेबायदि थांखि लानायखौ गोजोननाय फोरमायदों आरो खौरांनि गेजेरजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों सालबारि जुनियर कलेजनि गोरायुं गलक चन्द्र बर'आ। गुवाहाटी नोगोरमायाव एसटिएफआ हेरेन जब्द खालामनायजों लोगोसेनो सासे सुबुंखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै इन्सपेक्टर कपिल पाठकनि दैदेननायाव एसटिएफ एबा स्पेशेल टास्क फर्सनि मोनसे हानजाया दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय लाल गणेश ओनसोलाव गोख्रोङै सिग्रोमदोंमोन। बे अपारेशननि समाव सासे सुबुंखौ हमनाय जादोंमोन। हमजानाय सुबुंनिफ्राय गंनै मबाइल फन हेन्डसेटजों लोगोसेनो 37.15 ग्राम गिलिर हेरेननि 28 सिसफोर जब्द खालामनो हादोंमोन। बे समाव दायनिगिरिनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमायाव सासे सिख्लानि सायाव गाज्रि आखु दिन्थिग्रा सासे दायनिगिरिया खाजादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सासे लाइमोन सिख्लाया 31 दिसेम्बर खालारखालि टिउसननिफ्राय न'आव फैफिनबाय थानाय समावनो गुवाहाटीनि डाउनटाउन सप्ता शहीद रडनि साखाथियाव सासे सुबुङा गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बे जाथायखौ मिन्थिनायनि उनाव जायगानि रायजो राजाफोरा हेफाजाब होनो थाखाय ज' जादोंमोन। बबेखानि लाइमोन सिख्लानि नखरा दिसपुर पुलिस थानायाव बे जाथायनि बागै एफआइआर होनाय जायो आरो 1381/2024 केस नंआव रेजिस्टार खालामो। बे समाव पुलिसआ दायनिगिरिखौ खाबाय, जायनि सिनायथिखौ बिप्लब गहाय होननानै मिथिमोननाय जादों।
दिनै शुक्रबारखालि फुङाव जिपाजारनि 15 नं हायुङारि राजा लामायाव गंसे ट्राकआ मोनथाम गुबुन गुबुन सौख्रांनायनि जाहोनाव साब्रै सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। AS-12 CC 3567 नम्बरनि ट्राकआ गिबियाव गंसे दावबायारि बासजों सौग्रावदोंमोन। बेनि उनाव सासे साइकेल सालायगिरिखौ सौख्रांदोंमोन आरो जोबनायाव सासे मटर साइकेल सालायगिरिजों सौग्रावहैदोंमोन। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ हरेन जहारिया, शबेद आली, मतलेब आली आरो गुबुन सासे सुबुंनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे जाथायनि उनाव ट्राक सालायगिरिया जायगानि पुलिस थानायाव खौरां हरो आरो जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय जिपाजार गुदि सावस्रि मिरुआव थिसननाय जायो। बे जाथायनि अनगायैबो मोनसे गुबुन जाथायाव KMSS एबा कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि बिद्युत सइकियाया लामा सेराव गसंनाय समाव उननिफ्राय गंसे मटर साइकेलआ सौख्रांनायनि जाहोनाव गाज्रियै जोखोम जादों होननानै मिथिमोननाय जादों। बे समाव KMSSनि गाहाय नेहाथारि मासियाव थानाय सइकियाखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गलाघाट मेडिकेल सेन्टाराव थिसननाय जाबाय होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि पुलिसआ बैफोर जाथायफोरनि बागै गोथौवै नायबिजिरनोबो जागायबाय। देहा फाहामसालिनिफ्रायनो गावनि आंगो फिसायखौनो गारनानै खारदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव जियागुरि गामिनि महेन्द्र बसुमतारीनि बिसि सासे गथ'गोनांखा भाग्य बसुमतारीया गोमानानै दङ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जियागुरि गामिनि महेन्द्र बसुमतारीनि बिसि सासे गथ'नि बिमा 28 बोसोर बैसोनि भाग्य बसुमतारीया दानसे सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। आथिखालाव गथ' आरो आंगो फिसाया भाग्य बसुमतारीखौ नागिरनानै हालाय-हाफाय जागासिनो। फिसाया फोरमायथिनाय बादिब्ला दान मोनसेनि सिगाङावनो गावनि देहाया बेराम जानायनि जाहोनाव क'क्राझाराव देहा फाहामसालियाव थानाय समावनो फिसायखौ गारनानै खारो। जेरावबो खौरां लाबाय नाथाय दिनैसिमबो जेबो खौरां गैया। जाहोनाव बिसिनि जेबो खौरां मोनैयाव दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरखौ सावगारियाव होनाय भाग्य बसुमतारीखौ बहाबाफोर नुयोब्ला होनाय फन नम्बर 6000205422 आव फन खालामहरनानै खौरां हरनो खावलायदों महेन्द्र बसुमतारीया आरो गावनि बिसिखौबो फिसा आरो गावनि महरखौ नायनानै न'आव फैनो थाखाय खावलायहरो। मोनसे दुखुनांथाव जाथाय बिहारनि सोनाब चम्पारन जिल्लायाव मबाइल गेम पाबजिआव मुखुब थाबाय थानाय समाव साथाम सेंग्राफोरा गंसे ट्रेनजों गाज्रियै सौख्रांजादोंमोन। बे दुखुनांथाव जाब्रबथाया मुचाफिल पुलिस थानानि सिङाव थानाय नारकटियागन्ज मुजफ्फरपुर रेलखोन्दोनि मानसाटला रयेल स्कुलनि साखाथियाव जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला साथामबो सेंग्राफोरा इयारफन सोनानै गेम गेलेबाय थानायनि जाहोनाव ट्रेन फैनायखौ खोनानो मोनाखैमोन, जायनि जाहोनाव साथामबो सुबुङा जायगायावनो थैनो गोनां जादोंमोन। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ रेलवे गुमटिनि फुरकान आलम, बारी टिलानि जमीर आलम आरो मानसा टिलानि हबीबुल्ला अन्सारी होननानै सिनायथि होदों। बे जाथायनि बागै SDPO एबा सदर महकुमा पुलिस मावख'गिरि बिबेक दीप आरो रेलवे पुलिसआ नायबिजिरनो जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।